Hello guys, welcome to my YouTube channel, Bibi YouTube channel. Nोंथांमोनखौ नायबावनाय थाबाय। दिनै आङो बिनानावनि आथिमंगल जानो नागिरदों। हिनजाव गोदान आरो हौवा गोदाना जाहैबाय नै इसोरो। ओरैनो न'नि गोजा फिसा बानायदों आरो होमबाबो नायलांबाय थादो नोंथांमोना मायदि बानायो। ओरैनो फिसायै न'नि गोजासो। मायदि नुदों नायलांबाय थादो नै। आं बारा बुरजा देखायलायदिया, बेखौनो नायलांदो। ओरैनो एसे देखायबाय आरो ओरैनो एसे ब्लग भिडिअ देखायनाय जाहैबाय। नायलांबाय थादो। आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो। जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो। गोरबोनि गोसो गोरबोआ हास्थायो अरायबो नोंखौनो। सुजुयो सिमां नोंखौ लानानै जाफुंहोनो आंनि सिमांखौ। नोंनि गाबनाया नोंनि दुखुआ अरायबो नोंजों लोगोसे थागोन।